खुलुमबाय बिटिआर चेनेलाव गासैखौबो बरायबाय। आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालायदो आरो बे खाथिनि बेल आइकन बेलखौबो थुनानै होदो। बर' बिजोंजों फरायनानै एपिएससि आनजाद उथ्रिनो हानाय चरण नार्जारिनो बर' थुनलाइ आफादनि फायखि जगेन्द्र कुमार बसुमतारी मान बान्थाखौ गथायनाय होयो। मान बिलाइजों लोगोसे नोगोद 50,000 रांनि चेक गथायो। बे बान्थाखौ बिटिआर मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीनि आखाइजों गथायनानै होनाय जायो। सावथाली हारिया एसटि दाबिनानै मैया अदालगुरि जिल्ला बेंगिरिनि गेजेरजों आसामनि गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मा बिथांनिसिम गोसोखां बिलाइ गथायबाय। 64 नं. पानेरि बियाबनि सिङाव थानाय भेरगाव बियाबाव बाख्रियाव आसाम आयेन आफादनि बिबुंथि बिस्वजित दैमारिनि दैदेननायाव जाय बिथांमोना आसाम पुलिसाव खारनाय आरो बारनाय बेफोरखौ उथ्रिसारना लिरनाय आनजाद होनो दं बिथांमोननि थाखाय बेसेन नाङै फोरोंथाय होगोन। आसामनि बिधान सभा उफ्रा बिसायख'थिया फैगौ 30 अक्ट'बराव जागोन। बर' बिजोंनि फायखि जगेन्द्र कुमार बसुमतारी मान बान्था ट्रफी देरहासार जानो हानाय गिबि बर' सुबुङा माखासे खोथा बुंथिदों खौरांगिरिफोरनि सोंनायाव। बर' थुनलाइ आफादा मैया मुंख्लं सान फालिदों। मैया बर' थुनलाइ आफादा चिरां जिल्लानि सिङाव थानाय बासुगाव फरायसालिमा बासुगावआव गाजा गोमजायै कभिड-19 नेम खान्थिखौ मानिनानै 28 सेप्तेम्बराव मुंख्लं सानखौ खुंफुंदों। बर'नि गेजेराव औवा हेबनानै लुनाय बोसोराव लाख लाख रां खामायनो हानाय सासे बर' सुबुं, जायनि थाखाय बर' मानसिया बायदि मैया औवाजोंनो हेबनानै जेखाइ खबाइ बायदि मैया हेबनानै बिथाङा गावनि नखरखौ लाख लाख रां खामायनानै सुंथाबोनो हागासिनो दं।